मा मा संदों बेयाव? बैलाय कबि लाब्रा मटर। ए नैबे दाउ बयलार दं, मा मा दं बेहायलाय? मासे जाखोलै दुन्दिया एरि साहा बेयाव दै होनो एसे गारख'नदो। नै बेहा दाउ लकेल मोनखांबाय, एसे खाथियाव नायदो, मोजां नुबाय। नै बेहाय मा संदों एसे नायनो, टमेट' साखा साखा साखि। फै मा नायदों नोंस्रा? मा नायदों? दुन्दिया बहरा होदों होनाय जाखोथाय बेदर लकेलाव ना लकेल मोजां जाबाय। दुन्दिया ओंख्रि माबा दालि ओंख्रियाव दुन्दिया। सिखावलाय मादै हो। दसे थाथ'नायावनो भिडिअ बानायलाबायबाय, बानायनो मोनासै दहायनिफ्रायनो जेबो खेबनो मोनाखै होनदो। दुन्दिया होबाय। दालियाव दुन्दिया होबाय आब'आ। दै लाव लाव जानो होआखै। दुन्दिया होदो। ए मोनथ'वाखैना? इन्जुराबो गब्लंखौ नुहुरलायो हनै। गेब्लेथारबाय। गेब्लेबाय। मानो एफा बुरजा दै होनाय? बयलार एवखासै बे दाउ फारौ हानाया। गाबोननिसो एरदो समायनायनि होनदो एसे, आं एरनाय नायनोहाय, एरनाय नायनोहाय एसे। गेब्लेगोन दे। आयु सिङाव माथो माबाखो ना माखो? नोंलाय आरो बिदि खालामबावो। माथो बिदिसो जाबाय घटनाया। आलुखौ एवग्रोबायना आङो। आलु गोरलैया दाना थाब माबाखायो। मोनबाय नै जोंना ओंख्रिफ्रा मोनजोब्बाय माखासे। बेहाय।